खुलुमबाय लोगोफोर आरो दिनै खनसे फिन भिडिअ फैफिनबावबाय दिनै भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा गुसुंल' ULB आफादनि सोमोन्दै ULB आफाद ओंखारदों मोजां जादों आं बरायदों डिअफ्रिया बरायदों दिनै बे ULB आफाद ओंखारनाया ओरैनो ओंखाराखै दिनै बिथांमोनानो रोखानो बुंदों आरो बेबो मोनसे रोखाखा बर'आ नांग्रा हारि दावहा नांग्रा जाथि हारिसो जाथि होनबा भुल जागोन गोरोन्थि जागोन हारि दावहा नांग्रा हारि ओंखायनो जाय बाथ्राखौ बिथांमोना बुंदों रोखायै बुंदों मोजां मोनदों आं बिथांमोननि बुंनायखौ आरो बिथांमोना जाहाथे आरोबाव फिन थाबैनो फैफिना नांनांगौ नांनाय जाय हारिया नांग्रा आफाद गैया बे हारिया सिनायथि गैया दिनै मानो थाखाय ULB ओंखारनो गोनां जादों बर'लेण्डआ बयबो हालुवा आबाद मावना जाग्रा बिथांमोननि खुगायाव बिथांमोननि गोसोआव बर'लेण्डखौ नांगौ बेखायनो दिनैबो ULB आफाद जोनोम मोननाया आरो बर'आ मालाबाबो फावसायना थाग्रा आफाद माबा हारि नङा फुरा नांनायनि फारसे फुरा दङ ओंखायनो नांनांगौ आं ULB बिथांमोनखौ बरायो आरो सब समय बिथांमोननि जानानै लागातार बिथांमोनखौ आं सापर्ट खालामगोन आं बिथांमोनखौ नाथाय फैनो नाङा थाबनो बेनो सिदा खोथा फैयोब्ला नोंसोरनि थांखि जि थांखि लादों बे थांखियाव जेब्लासिम जाया अब्लासिमहालागै दाफै दावहा नांनायाव गोबां रोखोम माबा फैयो बारहुंखा बारो मालाबा अखा हागोन मालाबा सारअन्थाइ गावगोन किन्तु बेफोरबायदिखौ नोंथांमोना सहायनो हाब्लासो दै सहायनो हायाब्ला बदनाम जागोन ओरैनो बदनामल' जागोन जायनि फल दिनै दुखु खस्थ' ओरैबायदि गिदिर माने सान्थ्र'